दलगाव समबाय समितिनि 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबो। बे दलगाव समबाय समिति दिनै फैयै फैयै 50 बोसोराव आगान होबाय। खोब मोजां भाबै बे समबाय समितिया सोलिबाय थादों, आं बेखौ मिथिगौ। आरो नैबे समबाय समितिनि गासै सोद्रोमाफोर, बिनि आफादगिरि, नेहाथारि आरो बिनि एजेन्टफोर बिथांमोनखौ आङो साबायखर होनो सानो जे बिथांमोननि दैदेननायाव दिनै बे समबाय समितिया सोलिबाय थादों। आरो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा समबाय समितिनिफ्राय जाखिनि मोननांगौ मोनजानांगौ बेखिनिखौ आं मिथिनायाव बिथांमोना मोनजाबाय थादों। आरो बिथांमोननि जि होनांगौनि बेबस्था, बे होनांगौनि बेबस्थाफोराबो सोलिबाय थादों। आरो जों बिटिआर सरकारनिफ्राय नैबे समबाय समितिखौ आरोबाव मोजां खालामनो थाखाय मानिजाथाव चिफ सारजों लोगो हमलायनानै बे समबाय समितिखौ माबायदि आरोबाव डेभेलप खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बेबस्था लादों। बिटिआर सरकारा समबाय समितिफोरखौ जौगाखां महर होनो थाखाय माखासे बाजेटनि प्रभिजन लानाय जादों। आरो बे बाजेटनि प्रभिजनजोंनो बिटिआर सरकारा गासैबो बिटिसिनि सिङाव थानाय समबाय समितिफोरखौ गोख्रों महर होनो थाखाय दिनै बिनि बेबस्थाफोरखौ लानाय जों अलरेडि दिनै हा हुनि खामानि बियो अनलाइन जाबाय। थांनाय 2 अक्ट'बराव बिटिआराव थानाय बा हानि बेबस्थाखौ जेरै आसामाव बसुन्धरा, थिग बेबायदिनो बिटिसिआव जे बैसुमुथि नामजों नोंथांमोना दिनै गुगोलाव थांनानै सार्च खालामबा मिथिगोन जे बैसुमुथि नामजों नोंथांमोना नायगिरब्ला बिटिसिआव बा गुगोलाव नुनो मोनगोन जे अनलाइन जाजोब्बाय। सोरहाबा जुदि हानि कागज बहाबा गोमाना दङ मोनाखै, डाक नाम्बार पाट्टा नाम्बारखौ हो, बिटिसिनि बे बैसुमुथि वेबसाइटआव थांनानै बे बैसुमुथि वेबसाइटआव थांबानो नोंथांनि डाक नाम्बार पाट्टा नाम्बारखौ होबानो नोंथांनि गासै कागजफोरा ओंखारजोब्बाय। दा बेखायनो जों बुंदों जे बिटिसिआव बिटिआराव peace smart and green Bodoland, peaceful smart and green Bodoland बेयो जोंनि मोनसे थांखि। आरो बे नैबे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बेक्तिखौ जोङो स्मार्ट खालामनो थाखाय अनलाइन बेबस्था जोङो जाहाथे न'आव थानानैनो कागज पत्र अफिस आदालतनि खामानिफोरखौ मावनो हायो। 2024आव जोंहा जोंनि बिटिसिआ इ अफिस जानो थांगासिनो दङ। नोंथांनि माबाफोर कागज जुदि नोंहा मावनांगौ दङब्ला नोंथांनि कागजआ बबे टेबोलाव दङ, नोंथांनि कागजआ मा जानानै दङ बेखौ नोंथाङा अनलाइन बेबस्थाजों नायनो हागोन। बेबायदि स्मार्ट बियो जोंनि नोजोर आरो बेखौ बिटिसि ओनसोलखौ जों ग्रिन बड'लेण्ड खालामनायाबो जोंनिनो मोनसे थांखि। गतिके जों आसा खालामो बेखौ रायजो राजाफोरा हेफाजाब आरो मदद होगोन, बेनो जोंनि नोजोर। आथिखालाव बर' सुबुंफोरा अनलाइननि फारसे एसेबां सांग्रां नङा, दा अनलाइननि थाखाय सांग्रां नङा, बेनि थाखायनो जोङो थें फाख्रि बानायदों। माने जोंनि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो बिटिसिआव सासे सासे थें फाख्रि आइजो, सासे सासे थें फाख्रि आइजो बियो ग्रेजुवेट MA pass जानाय। बे थें फाख्रि आइजोआ गामि गामि थांनानै गामिनि आइजोफोरखौ बोरै अनलाइन खालामनांगौ, बोरै स्केनिं खालामनांगौ, बबेयाव थांब्ला हानि पाट्टाफोरखौ नुनो मोननो हायो, हानि माने कागजफोर बोरै अनलाइन खालामनो हायो, बिनि थाखायनो दिनै बिटिसिआ थें फाख्रि मोनसे आइजो बेखौ बानायनाय जादों। बे थें फाख्रि आइजोआ जोंनि गामि ओनसोलाव थानाय रोंगौथि गैयै आइजोफोरखौ स्मार्ट खालामनो थाखाय दिनै मोनसे बेबस्था लानाय जादों। सार, नोंथाङा सासे पाब्लिक हेल्थनि EM जानानै नोंथांनि फैबाय थानाय माबायदि डेभेलप खालामनो सानदों? गोबां बेबायदिनो डेभेलप खालामनांगासिनो दङ। दिनै नायबानो जाबाय न' न' जोंहा दैनि कानेक्सन, न' न' हर घर जल, जल जीवन मिशन, दैयानो जिउ, दै नङाब्ला जों थांनानै थानो हाया। दा बेखायनो दैनि थाखायनो जोंनि ओनसोलाव गोबां उदैनि बेमार, हाथाइनि बेमार, बायदिसिना किडनिनि बेमार बेबायदि जाबाय थादों। जों मिथिया जे दैया नुनायाव गोजों जानो हागौ, खिन्थु बियो बेसेबां बिजानु मुक्त जों बेखौ रावबो मिथिया। दा बेखायनो जोंनि लोंनाय दैफोरा बिजानु मुक्त नङा। बेखौ बिजानु मुक्त खालामनोब्ला जोङो बे 40 फुट 30 फुटनि दै लोंबा जानाय नङा। बेखौ दिनै जल जीवन मिशननि गेजेरजों मिनिमाम 250 फुट 300 फुट थिंनिफ्राय लाबोनानै बेखौ फिल्टार खालामनानै बेखौ मेडिकेटेड खालामनानै बेयाव थानाय बिजानुफोरखौ मुक्त खालामनानै न' न' न'नि सिथ्लायाव दै होनाय जिथु बेबस्था, बे बेबस्थाया दिनै सोलिबाय थादों, बियो रानिं अबस्थायाव दङ, बियो जोबाखै, बिनि सोलिबाय थादों खामानि मावनाया। गतिके नोंथांमोना 2024नि गेजेराव नोंथांमोना नफ्रोमबो न'खराव मोनफ्रोमबो न'खराव मोनसे मोनसे टेप कानेक्सन बेखौ नुनो मोनदों। फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव दैनि समस्याया जोबनो थांगासिनो दङ। सार सोंथि खालामो सार, जों खोना मोनो दलगाव समस्थिखौ थारैनो जोंनि उदालगुरि नङा माथ्र हाबनो थांगासिनो खोनादों। दा अलरेडि बेयो जाबाय दलगाव समस्थि, माने बेहाय दलगाव समस्थियाव जोंहा मोनथाम VCDC दङमोन, कपाति VCDC, बर' बाजार VCDC, गेरुवा VCDC। बे मोनथाम VCDCया अलरेडि माबायाव थांबाय, मा होनना बुङो माजबाद समस्थियाव थांबाय। गतिके बियो जोंनि थाखाय मोजां। आरो जिल्लाया जोंहा गोदो उदालगुरिमोन, खिन्थु LACया जोंहा दलगाव LACमोन। दा बेखायनो जोंहा मोनसे मोजां बेबस्थानि गेजेरजों दिनै जोंनि मानिजाथाव चिफ BTRनि प्रमद बर'नि नाजानाय, जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांमोननि नाजानायाव दिनै जोंनि रिडिलिमिटेसन, बे रिडिलिमिटेसननि गेजेरजों जोंहा दलगाव समस्थियाव थानाय उदालगुरि जिल्लानि माखासे BTC सिंनि माखासे VCDCफोरा दिनै माजबाद समस्थियाव हाबनानै बियो मोजां मोनसे बेबस्था जाबाय। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होयो। Thank you. नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि काजियामाति ओनसोलाव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेशनेल एकाडेमि बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथ'राय थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे से थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 600।